मोनसे हाग्राबारियाव मोनसे दैमा दंमोन। बे दैमायाव गोबां जिब जुनार थायोमोन। बे दैमा खाथियाव मासे दाउब'बो थायोमोन, जाय बोराय जानायनि थाखाय गावनि आदारखौ हमनो हायामोन आरो बियो गोबां सम गावनि उदैखौ खालि दोननानै उखैनानै थानाङोमोन। सानसेखालि जेब्ला बियो दै जिंनि अन्थाइआव जिरायनानै थायो, अब्ला बियो मोनसे उपाय सानबाय आरो बियो जि गोरा गोरा मोदै रथ' रथ' गाबबाय थाबाय। बेखौ नुनानै मासे खांख्राया दैनिफ्राय फैनानै बेखौ सोंनो हमबाय, ओइ फाग्ला, मा जादों नोंलाय? मानो गाबबाय थादों बेवलाय? ओइ खांख्राइ फंबाय, आं मोनसे खौरां खोनादों। बे दैमानि दैया रानजोबसिगोननो आरो बेयाव थानाय गासिबो जिब जुनारफोरा थैजोबसिगोननो। बेखौनो साननानै आङो गाबदोंमोन। हे थिग दङ। खांख्राया दै सिङाव थांनानै गासिबो जिब जुनारनो खिथाहैनायसै आरो बिसोरो जमा जानानै दाउब'नि खाथियाव नुजाफैनायसै आरो दाउब'नाव सोंनो हमनायसै, आइला दाउब' आदै, नों जोंखौ अबेबा रैखाथि जायगायाव दोनहैनो हागोन नामा? औ लोगोफोर, बेनिफ्राय एसे गोजानावनो बिराद गिदिर दैमा दङ। आं नोंसोरखौ बेयाव लांनानै दोनहैनो हागोन। बिनि खोथाखौ गासिबो मानिजोब्बाय आरो दाउब'आ माफा माफा नाखौ लानानै थांनानै मोनसे हाजोनि अन्थाइआव लानानै जाहैयोमोन। दाउब'आ दा बिराद खुसिमोन, मानोना बियो जेबो खस्थ' खालामालासिनो गावनि आदारखौ मोनजागासिनो दंमोन। बेबायदिनो गोबाव सम सोलिबाय थानानै सानसेखालि खांख्राइनि बारि जाबाय। खांख्राइया दाउब'नि गोदोनायाव गाखोनानै बिरलांनायसै। ससे गोजान बिरलांनानै खांख्राइया दाउब'नाव सोंनायसै, मा आदै, नाफोरा खुसियैनो दंना बेहाय? जेरावनो आंखौ लांगासिनो दङ। दाउब'आ साननासै, आं थार बाथ्राखौनो खिथानोसै, मानोना आंबो बेखौबो जाखासिगोनानो। नङा फंबाय, आं नोंखौथ' थगायदोंसोमोन। बेबायदि दैमा बेयाव गैयानो। आङो नाफोरखौ जाजोबदोंसो, उदैयावसो दंजोबो। दा नोंबो आंनि उदैयावसो थांसिगोन। खांख्राइया सानबाय, जुदि बे दाउब'आ थायोबा आं आरो गासिबो दैमानि जिब जुनारानो खैफोदाव फैगोन। बिदि साननानै खांख्राइया गावनि दाबुजों गोदोनायाव खेबनायसै। नों मोजां खामानि मावाखै दाउब', दा थैसिगोन नोङो। दाउब'आ हायाव गोग्लैबाय आरो थैबाय। बिराद दुगा जादोंमोन जिउ बासायनो गुबुनफोरनि। खांख्राइया गासिबो खोथाखौ दैयाव थांनानै बयनोबो फोरमायहैनायसै। गासैबो जुनारानो खांख्राइनि बुद्धिखौ बाख्नायनायसै।